र' मास्टारनि न'खौथ' मोनबाय बिया दिनै बे मास्टारखौ हयथ' मास्टार गारनांगौ बियो चेयारमेन पदखौ गारनांगौ गारनांगौ बुंनांगौ थाला थुला बुंगोन राजिथ' राजि है सार र' मोनसे खोथा दंमोन मा जालायखोब्रा गथ'खौ स्कुलाव लायनांगौलै इंलिश मिडियामाव सोबायना आं गथ'खौ नुबाय सारनि आखलखौ गावनो बर' मिडियामनि मास्टार आरो दाना गावनि गथ'खौनो इंलिश मिडियामाव फोरोङो होनबा बिनि आखलखौ नुबाय नोंसोर मा बुजिनोब्रा गोदान मुलुगजों जुजिनोब्ला इंलिश मिडियाम नङा सारा बर' मिडियामजों खुनु खामानियानो जाला होनबा सारा गावनि स्कुलाव मालाय गथ'खौ फोरोंनानै मा खालायनो सानदों नों जाम्बा खालायनो सानदों नामा जोंनि फिसाफ्रा जाम्बा जानांगौ नों बादि बर' मिडियामनि लोरबां फोरोंगिरियानो बर' बिजोंखौ नस्थ' खालामसिगोनलै नोंसोर खालि आंखौल' नुदों नामा दुनियाव बेसेबां इंलिश मिडियाम फोरोंगासिनो दङ बेथ' इंलिश मिडियाम फोरोंनायाथ' गाज्रि जायाखैना नोंसोरबो दंजायोब्ला फोरोंब्रा गावबागाव गथ' गथायखौ इंलिश मिडियाम फोरों गोरों गोरा खालाम होनब्ला नोंनि गथ'आल' मोजां जानानै बे सोरबा जाम्बा सिदा मानसिफ्रा जाम्बा जानानै बे गोदाव सोराव जानांगौ नामा नोंसोर मानो इसेबां मेगन सायो फालाय मा नुनो नोंसोर आंनावलाय खालि आंनि धोन दौलत सम्पतिखौल' नुनानै नोंसोर मेगन सायो नुवाखै नै बिल्डिंखौनो दासो थांगासिनो दङ बेखौनो मावफुंनो हायाखै आङो बेखौ मेगन सानानै मा लाब नोंसोरालाय मानो खर' साबाय थायो नोंसोरलाय मेगन सानायनि खोथा नङालाय सार नोंसोर बायदि फोरोंगिरिखौ गाज्रि मोननानैसो आरो नोंथ' मा राजखान्थिनि मिथिं गिदिं नोंथ' क्लासखौनो लाबावा नोंलाय माथो दाख्लै हाबायाव मालायनि निमन्त्र जानो बारथावसो एटेन्ड जादोंनो जों नुवाखै हगार हर लामाया टाइम जाबाय आंहा डिस्टार्बल' खालामो बिसोर मास्टार मास्टार दिनैल' नोङो लाजिदों